समाव जोंहा धोरोमारि बिबादि होनायनि हाबाफारि बेनिखायनो बयखौबो दान्दिसे मेन गेटजों हाबलांनोसै दानिया थांनानै अखुन्द जयग'खौ फार्स्ट टाइम होग्रोनो होननानै जों फैग्रोबाय। बाबाया मन्दिर सिङावनो अखुन्द जयग'नो लाहार फाहार खालामगासिनो दङ। जोंबो बे समावनो ग्रोब मोनहैबाय। आंबो हाबनो जुथा खुबाय बे समाव। बाबाया गायत्री मन्त्र आवरायनानै होगासिनो। आंबो बे समाव हाबहैदेरबाय। हाबहैनानै माखासे मानसि दंमोन आरोना बेयाव हाबनानै आंबो जिरायहैदेरबाय। गिबियावनो खुलुमग्रोबाय बेनि उनाव प्रसाद होबाय। प्रसाद होदा जोबखांनायनि उनाव खुलुमनानै बिदाय लाबाय। जोंनि उनाव नै दासो मानसिफ्रा फैहांगासिनो दङ। प्रसादखौ बेहाय बेबायदि लारि लारि रेडि खालामनानै हानानै दोनखानाय जादों जाहाथे सानसेमानि जयग' होनायाव बयबो माने होनो मोनो। नैबेयाव नै आनारस ओरैजाय बादाम बायदिसिना फ्लेट हस्टिं खालामनो गासिबो रेडि थाजोब। आफादगिरिया फिरफिलानि सोमोन्दै बिबुंथि लाखिगासिनो दङ। मा बिबुंथि लाखिदों नोंथांमोना एसे नायलांदो एबा खोनासंलांदो। बड'लेण्ड ओनसोलनि ब्रह्म धोरोम गाहाय आफादनि सिबिजाथाव गाहाय आफादगिरि मानगोनां बिदै कुमार ब्रह्म आफाया दा गावखौ बिनि सिगां आनसलिक प्रशासन ओनसोलनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां मोनसे ललित गयारि आफादखौ जोंनि आफादगिरिखौ बराय बिरबाय थादों अख्रां सायाव ब्रह्म धोरोमनि फिरफिला बिरबाय थादों अख्रां सायाव ब्रह्म धोरोमनि फिरफिला सावगारि लोगोआव दंबावो बिरबाय थादों अख्रां गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ जाहा मान बावनो नागिरदों। दा मान बावनो नागिरनायनि सिगां जाहा बेखेवगिरिखौ आर'नाइ गांसे होनानै बरायग्रोनो नागिरदों। बरदलैनि आइजो अनसाय आफादनि गाहाय आफादगिरिया आर'नाइ गांसे होनानै बरायबाय बेखेवगिरिखौ। बेनि उनाव बिथाङा बेखेवनानै होसिगोन गाव बावग्रोनानै। बेखेवनायनि सिगां बेखेवगिरिया आलारि बाथि लगायबाय। बेखेवनानै होनायनि उनाव बयबो बिदिनो साफा साफा बेफोरखौ बावलांबाय थासिगोन। थ' नायलांबाय थादो बयबो।
बिफां गायनो हाखर बानायबाय नै मा बिफां गायगोनथाय फाइन ट्रि ना बकुल बिफां लाबोनाय नुदोंमोन दहायो दा बेनिनो जायगा बानायगासिनो दङ जोंहा बिफांखौ गायगोन नै आनसलिक लाइमोन आफादनि आफादगिरिया गायजेनगोन बिनि उनाव माखासेखौ सोरबा बरदलैनि आनसलिक लाइमोन आफाद गाहाय आफादनि बिफां फुलि गायजेनखौ आर'नाइ होनानै बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय दानिया बाबाखौ आङो हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय आङो ग्रिन टि लोंनो फैबाय नै बयबो जिरायबाय गेस्ट हाउसआव ग्रिन टि लोंनो होननानै नै साहायाव नै बिदि बोनखांनायबासो रस ओंखारो माबायदि साहा लोंहोगोन जोंखौ जायखिजाया बोननायबाय नै एसे बोनबाथाय गोजा जायो नै बिस्कुट फैबाय दाना मा दं बिस्कुटआवलाय बिस्कुट नारें खमला आपेल काजु बादाम वाव साहा लोंखांनानै मेन साइनासालियाव फैबाय फटक साफायजानो होनना लिंबोदों फटक साफायजाहैनो माबा डिस्ट्रिक्ट कमिटिनि बडिनि मानसिफ्रा फट'शुटनि उनाव नै जों मा होनो हाय ना मा होनो रेजें हाजार बर' रावावबा हाय जानो होननानै जिरायबाय बयबो नै साम'सा रेडिमेड सामस वान टाइम इउज बेजोंनो जानांगौ फाय रेजें आदारा थोरसियाव सफैमारबाय नै माबायदि नायनानै लादों नै बादाम दं गाइखेर ओंखाम आरो माबा माबि किसमिस गोदै गोदै आंगुर बै मा आंगुर होनो मा नामोनथाय किसमिस ना मा होनो बेखौ लगायदों जाबाय जानो मोजांथार एकदम गोदै गोदै दैसोब दैसोब आंगुरफ्रा बेफोरखौ नारेंखल आरो बादामफोर थायोना बे बादामफ्रा एकदम जानो मोजां जायो जानो दानिया मेन पेनेलाव फैफिनबाय नै मानसि बारा जाथ'वाखै नालाय मानसिफोर जाथारनै मोसाग्लांनाय होदों आरोना गथ'फोरखौ
बिजाबखौ बेखेवनानै होबाय रायजोफोरनि सिगाङाव बिनिफ्राय गासैबो नायनो हासिगोन सोरबा लांनोबा लांनो हासिगोन फरायनोबा फरायनो हासिगोन बयबो रायजोफोरनि थाखाय नैबे सनारि बिदांखौ बेखेवनानै होनाय जाबाय आरो औ दानिया दङ मोनसे कातिन्द्र ब्रह्म बिथांमोना जाहैबाय डनार सोरबा रां हिसाबै डनार होदों सोरबा जानाय लोंनाय सोरबा बिदिनो खामानि मावनानै सोरबा हेफाजाब होदों बिनि थाखाय बिथांमोनखौ मान बावनानै बरायनाय जादों मुस्रि बानिन्द्र ब्रह्म माबाया सासे औ बाबाया बेनिफ्राय दङ मुस्रि तिरेन्द्र बसुमतारी औ बरायनानै खावलायदों आइमोनखौ आर'नाइखौ मान बावग्रोदो आइखौ